लोगोफोर दिनै सरस्वती फुजायाव फैलायबाय माने पाटगाव स्कुलावनो जोंनिनो पाटगाव स्कुल आरो दिनैहाय माने सरस्वती बिराद इन्ट्रेस्ट जागोन दिनै माने दा बादावलाबायनायबो जागोन आरोखि ना ओमफ्राय जोंना देग्लाय माने लान्च पेकेट मोनजायानो माने जोंना देग्लाय माने खोस्लिबादि ना मा होनो माने लान्च पेकेट बायनो थाखाय फैसा गैया ना मा होननांगौ जाखो खोस्लिबाद होनो आरोखि दा माखासे बारलाबायगोनबो दासो सावगासिनो लोगोफोर दानो मोनजाथ'वा खोस्लिबादखौहाय दा बारथायाव औ दा माखासे मोननै मोनथाम बारसै आं माने जुथाबो लाबोनाय जायाखै नोंसिनि गोजासो फैदों आरो दा माने बिराद बेस्थ' आङो माखासे दा बारलाबायसै ओरै देखायहरदो लानानै दा मावग्रा सावगासिनोथ' नै देखायहरग्रा दासो सावगासिनोथ' नै दासो सावगासिनो लोगोफोर दासो सावगासिनो ओमफ्राय बैयाव बायसिना जायोना दा आरोखि ना हारसाफोरनाव जायोसै नामा साले ओमफ्राय ना जुदि नैनिफ्राय बारहरनांगौब्ला माने बैयाव ओंखाम मानसि नाहरखागोन आरोखि ना नाहरखागोन आरो आंहा गोजाना नासलाय नायो नालाय गोसोफोरा राननोसो जायाखै फाग्ला मा माथो ग्लास पिक जानाखै आं फैसा होआमोन ना जेबोना जालालै आं फैसा होआमोन ओरै फैसा लाखिबाय आं माने लान्च पेकेट होगोन नंदोंमोन आरोना माने सारमोना मा बुजि खालामखो माने सिमोन थांनाय बोसोरबो माने लान्च पेकेट होबाय थायोमोन देग्लायसो मा नांनायनि खोस्लिबाद जाखो ओमफ्राय सिमोननाव जोंनाव फैसा लाखियाखै ना गोजा फैनायाव देग्लाय 70 लाखिदों 70 जेबो लान्च पेकेट मोनजायाबा मा जागोन दे खोस्लिबाद खोस्लिबादजों मानसिफ्राबो एसे उन्दै जाजोब्बाय नालाय खोस्लिबाद होनो सानबाय खोमा दासो जागासिनो खालामाखै जागोन दै आं खालामखांबाय माने हो औ दासो जागासिनो मा जाखो बिसिनिया नोंना माबायदि नुलाय ओंखाम जानायनि फर्मुलाया नै माने लामाया बेजोंसो आरोखि ना लोगोफोर लामाया नै बेजोंसो फैनांगौ जाहैबाय बैजों लामा गैया माने होथेजोबनाय आरो ना ओंखाम जानो थाखायनो नै ओंखाम उखैनाया जाला ओइ फंबाय आयौ जाग्राफ्रा साले ओमफ्राय नों जागोन ना जाया साले आयौ ओइ फंबाय ओंखाम जाफिसौ ओइ से साले लागा गोदान ना बाबु संनाया गोथाव संदों आंथ' लान्च पेकेटसो मोनजागोन नंदोंमोन आयौ नै जानायफ्रा जानाय माने बादावजोबनोसै आंना नै ओंखाम उखैलायबाय साहा दं माथो साबसक्राइब सानसुमा नार्जारि इउटुब चेनेल साबसक्राइब दे साबसक्राइब खालामबाय बेलासि ना साबसक्राइब खालामजोब गासिबो 10K खालामनांगौ 10K बाबुमोन साबसक्राइब खालाम दे जादो दे गोथाव बाबु आयौ स्पेसियेल मानि माथो जोंना ओंखामा लाबोबाय ना जानोसै ना वाव दा लोगोफोर जानोसै नै ओंखामखौ लाबोबाय फैनायाव जालामोन नालाय दय पाब्लिकेसन खालामबाय मानसिफोरखौ संगोन बारनाय ओंख्रियाथ' मेरलाखा माने जानोसै आरो गोथाव ना बाबुमोन गोथाव वाव जानोसै आंबो दा लोगोफोर आं जानोसै आरो ना एसे लाव जादों बे बुस्थुआ ना गोथावानोथ' एसे जाजोबबाय मानसिफ्रा आरो लाबावनांगौ एसे आमथा जाबावनांगौमोन आमथाखौ लायदोंब्रा एबार दा आमथा दं गैया आमथा दं आरो माथो लावखौ लाबोआ नोंलाय आमथाबो दंना दे जादों नोंसोरबो आंबो जासिबाय नै मानसिफ्रा जागासिनो जादों ओंखामाथ' मेरला दंखायो नालाय मेरलालै ओंखामा जाग्राफ्रा आजांगाजां नै पार्कआव स्कुल होनबाथाय देन्जार ओंखाम जानायाव फाग्लासो आंबो जासिबाय बिराद गोथावानो बिराद गोथाव लोगोफोर नै नैबो जानायखौ नेवगार बिराद गोथावलै ना साले हा बिराद गोथावलै गोथावानो जादों लोगोफोर आं जासिगासिनो आरोना सासे सालिया ओंखारलायबावबाय नै सालिया
Wow, जासिगासिनो दे बिराद गोथाव दावदै मोनजानो संदोंमोन आङो दावदैया गैया लोगोफोर ना सोलाया दावदैया गैया nasi merah Kemarin saya udah cakap ini berapa menit hampir flash lah. Mana sampai? Baik. Zagreb sadar, nanti Zagreb sadar kecil dan एकदम नै जानाय स्टाइलफ्रा माबायदि जायो उरखा जाखायो आरो ओमफ्राय नै ओरै जागासिनो बारा मानसिफोर गैला आरोखि ओइ साले एरफैदो दा जासिगासिनो आरो नै ओरैहाय जोंना जासिगासिनो माने बिराद जागासिनो आरोना ओमफ्राय नै जोङो थांसिगोन आरो जोङो जाखांबाय नालाय ना साले जाखांनायनिफ्राय जों खारसै जाखांबाय आयौ नेपाल सिख्लाफोर होनबाथाय सोलाखिनो मोनखायो I love you.